आमाया बारा जाबायथाय बे दैया अमा मेजेम लाथा खानाय बायदि खाजोबो होनबाय दा। खुलुमबाय रायजोफोर, नै जोंना जालां बाजाराव अमा बेदर मोनजानोसैलाय। ओइ बे होबाय नामालै? होथारनोसै नामा? आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो मोनसे मोजां मुलि फोसावलांनायसै। गोबां मानसियानो नैबे गरम बोथोराव आमायजों बुंफबनानै उन्दुनो ओंखारनानै दङ आरो लोमजायोब्ला मायोब्ला आमाय थायोब्ला जेबो मुलिया खाथिया आमायखौहाय फोजोबग्रोनो गोनां जायो। दा बेखौ माबोरै फोजोबो नोंथांमोना नायलांबाय थादो। दिनै गोदान आमाय बख'नाय देखायलायबाय नै। नायलांबाय थादो माबायदि जायो। गोमोजोब्बाय नै। गोमो जाजोब्बाय दैयानो। लाथाल' खाख'सैमोन, खानायसोमोन नै। लाथा खाबाथाय उन्दुनो ओंखारबाय मोजाङै। उन्दुसोबायमोन नों लाथा खाला। बिसिनानिफ्राय सिखांबोआखै लाथा खाला। देहानो जिलु खाबोजोबला हमखायो। देहा राखा। थुरिबाराव नङाब्ला सोरबा सोरबा बारा जाजोबसिगौ ब्र'। फैबाय थाथारदों। गोबां बख'नो मोनबाय नामा नोंलाय? देन्जार बख'हैजोब्बायलां थुरिबारियाव। दाथाराव माबा थंलायनाय मा होनो? दैयानो गोमो जाजोब्बाय नै। हमखाबायब्रा मोजां। माबा सिगाङाव नुहैबाय सुनैजोंबो बख'यो। आखायाव गानो नाहैयोब्रा। बेखौ गाहरनांसिगौ। गोदोहाय शिलंआवहाय पुलिस बाजारावहाय गोदान हाबफिनलायबाय। दाहायनो आराम मोनो। सोरबाफोर बख'जानो गोसो दंब्ला आमाय मोनहाबनायफोर थाब थाब कन्टेक्ट खालामदो। उन्दुसोमनानै थादोंब्ला नामा? सानसेजों राखां मोनखागोन। आमाया बारा जाबायथाय बे दैया अमा मेजेम लाथा खानाय बायदि खाजोबो होनबाय दा। गामब्लासे गावखांबाय। बारा हमाखैमोन बिथाङाव। हमहांदोंल'मोन जाहैबाय। दाखा खागौमोन। बारा जानायला दाखा खाजोबगोन आरो। बेनोसै रायजोफोर, ससे देखायलायबाय नोंथांमोननो आमाय बख'नायनि। नोंथांमोनाबो सोरबाफोर आमाय मोनहामा दंब्ला लेंहरनानै जाबाय बेखौ। थांनानैब्लाबो मावना हैयो। ओमफ्राय दामासो एसे बारा जागोन आरो थांनानै मावहैनाया ना माथो? दाखा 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 दाखाबां खाजोबलायखायो। आं सिगांबो देखायखांबाय, ओमफ्राय दिनै खनसे देखायबावबाय। ओमफ्राय सोरबा सोरबा देखायलाबो मुलिखौसो सोंहरनो जाहैदों मा नाम होननानैहाय। मुलिखौथ' खोन्थानो हामाना, बेनिखायनो मानसिखौनो लांनांगौ आरोखि मावजानो गोसो दंब्ला। बेनोसै रायजोफोर, कन्टेक्ट खालामदो थाब थाबनो।